बोथोराव लांफै मालाया मा जादों Likey, मा खान्थाल बेगरनि बे आंनि गोसो थोनाय साराय खिथुखौ गोसो बियो जेराव आंनो दङ आयै सना साराय खिथु Likey, Likey, Misipne hala megon khonang laziange nuzafayenen fagli gese harsing mini flange harsing mini flange ange mazang man bai gese khabai dokhona bagma bai Likey दा घाब्रायनो अनजालि दा घाब्रायनो रथ दा घाब्रायनो Likey मेरे साथ थी वो मेरी खास थी वो मेरी शूटर मेरा नशा मेरी घास थी वो मनाली कव्वाली वो दिखती माधुरी जब पहने वो सारी मेरे मुंह में है काली वो मीठी ज़बानी वो गहरा समंदर में बहता Likey आं दिनै लाइक एप्सआव भिडिअ नायनानै मानिबाय बर' सिख्लाफोरखौ एकदम माने आं खसाखौनो बुङो आरो कसमसे इमानसे मोजां भिडिअ बानायो मोजां दख'ना गाननानै रेगे रेगां फास्रा लानानै ब्लाउस मोजां गाननानै खेरा गेदेर गाननानै भिडिअ बानायो आं एकदम बहुत मोजां नांदों माने बे एप्सआवहा माने आङो एप्सखौ अन खालामनानै नायोबाथाय बर' सिख्लाफोरखौ नुनो मोनो बहुत मोजां नाङो बहुत कम्पिटिसन नांनाय बायदि जायो सागे ना बर'फोरजों बर'फोर बे एप्सआव अबयस्से मोजाङानो जादों जायफोरा कालचाराव बांसिन गोसो दं बिसोरनि थाखाय मोजां भिडिअ बानायबोलाय ना आसरित जादों दिनै खसा बुंमारदों आं बेफोरबायदि भिडिअ नायमोन दिनैसो नायदों सिख्लाफोर इमान मोजां ओंखारो माथो आयु हालासो आं चार्जबो गैला Likey